दिनै समबार सानखालि मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां सुसेन बसुमतारी बिथाङा हरखाबै प्रेसार ब्लक जानानै अरायनि थाखाय बे मुलुग संसारखौ नागारनानै थाङो। बिथांनि जिउमाया सोरगो रायजोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों होनना BKWSनि मानगोनां मथुरा बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो नेहाथारि मानगोनां रत्नकान्त बाग्लारि, मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां शंकर बसुमतारी, बोसोनगिरि दिहिराम बर', खुदिराम नार्जारि, नेहाथारि सपन कुमार बर', मरिगाव जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां रामा बर', नेहाथारि नयन खुंगुर, फोसावदिं नेहाथारि कुसकान्त ब्रह्म, बिथांमोनजों लोगोसे गासै मावफारिया आरो खौरांगिरि रबिन बाग्लारि आरो कान्चन सिं बाग्लारि बिथांमोना जोबथा मान बावनायजों लोगोसे जोबथा बिदाय होनाय जायो।